थांनाय सालखिजा सिगां बुबाग्रा जंगमरी आवैमं ख्लायना बागै अंखरमानि जंगमरी आवैमं पाइ कुमारघाटनि किफिल तंमाजरा अनगति हांगर देमदुम कामी 3 नं वार्ड गवाई चंद्र पारानि लुकुरक थांनाय सालजिदक हाइरंबै दैमानिया चंफिरांनि शेबमानिया गै नेशनेल हाइवे लाहार कासलायमानि आजरावनो बुबाग्राबो किफिल तंमानि कुमारघाटनि हाइनिबाय बुबाग्रा साकबायथां लामा कासुमा नुगै मालखुंनि अंकरै कामिनि लुकुरकनि जोंजाल खनामानि ते आजरावो कक्रिमानि दाक्ति लुकुरकनो जे जोंजाल अंगै तंमानि जाय ख्लायनानि बागै हाबांनि सामं तांनायरंनो दागि मुरिमानि आसुक सिमिया आफ्रो बुबाग्रा कक्रिमानि कामिनि लुकुरकनि सानमं मानखे देमदुम कामिनि ताखुक अनिल देबरमानो मालाय फायनि हिनै आबनि बिसितिनो दिनै स्रांसालो जंगमरि आवैमं ख्लायमानि पाइथाक सालो नुयंमावो फाइ बुबाग्रा बाय मालाय फायगा ताखुक अनिल देबरमा कक्टमाथुरे बिस्कांगो ताखुक अनिल देबरमा साका बुबाग्रा जे कक्रिमानि आबो सुपुंजामा बाय बो बेलाय तंतंजाखा ते कामिनि लुकुरकबो बेलाय खाफुरजाबायखा बाय आंथिनि मा फायगारावबो तासबारि बुआरो इरिं मा फाया तामनि बागै इरिं जाखा आनो तान बागै इरिं खाहिगा बानो खगलाम सानानि बागै बा सिनारनि जे संगारो लामा कासुथान बुबाग्रा बे मालाय सिनिले माने हयता आनो तिनि न नंनि जे लामा कासुमानि बबो हायंखा लामा कासुमानि जे सक्सेस नंखा साबाबाय साइगाव बुबाग्रानि सामाबाय नंनि लामानि जे दैरंनि कारेन्ट नंनि सक्सेस नंखा नरक तामनि बागै लामा कासुका जों तुइ खुरुय कारेन्ट खुरुय लामा हामियारनि बागै आबनि बा सं लामा कासुले मानता गेताबक नर तुइरो कारेन्ट नक्तर मांखा ताबले मांखा बुबाग्रा थांबाय जे साइडनि ताबले सं तुइरो मानखा निनि मुंखे आनबो मुं अनिल देबरमा निन पाराखे पाराखै उनकोटी डिस्ट्रिक्ट देमदुम 3 नं वार्ड गवाई चंद्रपारा